खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि एन्जरसन ब्लग चेनेलाव। दानो दिनैहाय जोंनि चेनेलाव नांलाय बाद कमिटिनि सेथि दै सालु खालामजेननाय जासिगोन। दैया अबसे फिसाल' दङ, खिन्थु दासान्दि खोथिया फोनो थाखाय अखानिबो आंखाल जानायलाय जाखिनि दै दङ जों बेखौनो एकदम आलि खोनानैब्लाबो जों थेथाबनानै लांनाय जासिगोन आरो साफ्रा जावनानै खोनानैहाय होथेनानै बे जाखिनि दै दङ बेखौनो लांग्रोनानैहाय जों खोथिया फोनो लांजेननाय जासिगोन। नोंथांमोना नायनो हागोन, माने जोंनि दैयाबो फिसाल' आरो बेखिनि दैखौनो जों लांनानैहाय खोथिया फोनो लांग्रोनाय जासिगोन। जोंनि बान्दोआव गोबांखिनि मेम्बार्सफोर दङ, सोद्रोमाफोर दङ, नाथाय दिनै माखासे गोबां एबसेन्स दङ। माखासे गाव गावनि एंगारहायै जाहोनफोरनि थाखाय फैनो हायाखिसै। दानो जों बेवहाय बे साफ्राखौनो लांनानैहाय जों बै दैयाव होथेहैनाय जासिगोन आरो जेखिनि दै मोनो जों बेखौनो खोथिया फोनो थाखाय दंग'जों लांनाय जासिगोन। नोंथांमोना नायनो हागोन, बेनिहाय गोबां मानसिनि एबसेन्सआव जों जाखिनि मानसि दं बेजोंनो जों लांनाय जासिगोन। जों दासान्दि बान्दो फारसे जों थांगासिनो दङ। आं सिगांनि भिडिअखौ बेयावहाय देखायग्रोनाय जादों। उननि बाहागोआव जों बान्दो फारसे आवगायलांसिगोन आरो बेबादिनो जों बान्दो थेखांनायनि उनावहाय जों बेबादिनो रेजिस्टार लागासिनो दङ। बेबादिनो सोर साबसे फैदों सोर साबसे फैयाखै बेनि माखासे एबसेन्स प्रेजेन्टनि बेयावहाय हाजिरा लानाय जायो दा बेखौ लागासिनो दङ। आरो भुटान फारसेनिफ्राय गोब्राब बारबो फैगासिनो दङ आरो बेराफारसे अखाबो हाबोगासिनो दङ। बेनिखायनो जों दासान्दि न'आव थांनो थाखाय थाम थिम जागासिनो दङ आरो ओरैहाय रेजिस्टार कलिं जागासिनो दङ। हाजिरा लागासिनो दङ, सोर फैदों सोर फैयाखै बेनि डिटेल्सखौ बेयावहाय लिरगिरिया बा सेक्रेटारिया लिरथुमनानै लागासिनो दङ। नोंथांमोना नायनो हागोन, बिसोरो जाहैबाय जोंनि चेनेलाव नांलाय बाद कमिटिनि सोद्रोमाफोर एबा आबादारिफोर। गोबां दङ, 65-70 जनसो सोद्रोमाफोर दङ। नाथाय एसेल' जों मानसि फैनायखौ नुनो हादों। बेयो जगदार बान्दो। दा जों बे समाव थांनो थाखाय थाम थिम जाबाय। नोंथांमोना नायनो हागोन आरो बेराफारसे अखाबो हाबोगासिनो दङ। बेनिखायनो जों गोख्रै न' फारसे आवगायलांसिगोन। जिएमएम इउटुबार फंबाय बिथाङाबो फट' खेबगासिनो दङ। नोंथांमोना नुनो हादों, माने गोब्राब बारहुंखा बारबोगासिनो दङ। बेनिखायनो जों गोख्रैनो थांनांगौनि समा जाबाय। नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, सोरबाफोर बे आंनि भिडिअखौ नायनानै भिडिअफोरखौ मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक आरो शेयार खालामलायना होदो आरो लोगोसे सोरबाफोर गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलायदो। बेखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय। नैबे जाहैबाय जोंनि दंग' फारसे दैया एसे गिदिरैनो फैबाय, थोहैनो हासिगौ। उफाय गैया, बेखिनि दैजोंनो जों रानलायनानैब्लाबो जों खोथियाफोरखौ फोग्रोनानै लानाय जासिगोन आरो बेवहाय जोंनि गोबां सोद्रोमाफोरानो रेस्ट लागासिनो दङ थांनायनि लाहार फाहारनि सिगां। गोब्राब बारबो बारगासिनो दङ, नोंथांमोना नायनो हागोन। ओरैबो बिराद अखा हाबोगासिनो दं भुटान फारसे, हनै नोंथांमोना नाहरनो हागोन। बेबायदि अखा फैगासिनो दङ। बोथोरा दिनै बिराद मोजां आरोखि, खुल एसे भुटाननिफ्राय खोलो खोलो बार बारनाय बेफोरबायदि समायना रमायना। नोंथांमोना नायनो हागोन। दानो बे समाव जों न'आव थांनो थाखाय लाहार फाहार जाबाय, मानोना समा जाबाय आरो खामानियाबो जोबनानै फैबाय। बे जाहैबाय नायदो, नोंथांमोना गोबां जोंनि बान्दोआवलाफोर थांनो थाखाय जों आवगायजेनबाय आरो थांनाय जासिगोन। बे जाहैबाय आंखौ सुनो नागिरदों आरोखि, खिरखि होननानै बेवहाय। नैबे जाहैबाय जों गामिनि उफाय गैया बेसा बोरायलाबो ओंखारनांगौ जायो माबायदि, खिन्थु बोरायलाबो देनजार, गासिबो एक्सपार्ट आरोखि। थिर नाम्बार लानायावनो जा, जेरावबो सिमां रुजुनायावनो जा, ओरैबायदि एक्सपार्ट मानसिया, माने
मानसियानो माबानि आरोखि मा होनो अरुणाचल टाइप आरोखि नायनो हागोन थांनानै बे बुस्थुखौ लागासिनो आरो JNN इउटुबार फंबाय बिथाङाबो दिनै बान्दोआव फैनांदों। थ' रायजोफोर जों थांनाय जासिगोन माने बोथोराबो अखा हानोसै बेनिखायनो आसा थाबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायनो हादो आरो जुदि नोंथांमोना अननो गोसो गैयाब्लालाय माथो खालामबावनो बे नोंथांमोननि सायाव थाबाय खिन्थु आसा खालामदों नोंथांमोना बर' फिसा हिसाबै आंखौ निसय सापर्ट होगोन आरो बेखौ आं गिदिर मिजिंथिनाय थाबायथ' लोगोफोर जों दानि बे समाव थांनाय जासिगोन बेनिखायनो आं दिनैनि बे सुंद' भिडिअ ब्लग खालामनायखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों। गेजेराव जोंनि चेनेलाव नांलाय बाट कमिउनिटि भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना नैबेयावहाय लाइक शेयार खालामनो